बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जों सोंनाय बिदां 3.5 इनिनो नैबे 2 नाम्बारनि रमान नाम्बार 1 बेनिफ्राय जागायगोन जोङो। थांनाय थाखोआव जों 1 नाम्बारनि गासैबो सोंथिखौनो मावफुंजोबखाबायमोन। दा जुदि सोरबाफोर नैबे चेप्टार 3 नैबे लेसन 3 नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ जुदि नायाखैमोनब्लाथाय आङो गासैबो भिडिअनि लिंकखौनो नैबे भिडिअनि डेसक्रिप्शनाव होना दोनखादों। डेसक्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों भिडिअफोरखौ फारि फारि गोसो बायदियै नायलांनो हागोन। दा आं नैबे दिनैनि नैबे थाखोखौ आङो जागायलांनो आखायाव लाबाय। दा आं इयाव सोंथिया मा दं बेखौ खेबसे खोन्थाना होदो। दा सोंथिया ओरैबायदि दं 2 नि रमान नाम्बार 1 आव जे ए आरो बि नि मा माननि थाखाय गाहायनि हांखोआरि समानथाय जराया जोबथाहै रोङि अनजिमानि मावफुंथाय थायोनो। दा जोबथाहै रोङि अनजिमानि मावफुंथाय थानांगौब्लालाय मा? हमना ला नैयो जरासे नैबे जरासे हांखोआरि समानथाय आरो a2x प्लास b2y प्लास c2 = 0 बे जुदि जरासे हांखोआरि समानथाय जायोब्लाना जुदि जोबथाहै रोङि अनजिमानि मावफुंथाय थानांगौब्ला कन्डिशना मामोन? a1 by a2 = b1 by b2 = c1 by c2 जुदि नै मोनसे कन्डिशनाव फैयोब्लाथाय जोंहा बेयो जोबथाहै रोङि गोबां मावफुंथाय थायो। दा बेयावबो जोंहा बेफोरबायदिनो नै मोननै जोंनो हांखोआरि समानथाय जरा होदो। नैबे जरानिफ्राय जोङो a1 b1 c1 a2 b2 c2 इखौ दिहुनना लागोन। दिहुननानै नै मोनसे कन्डिशनाव फज'ना होब्लानो जोंहा जाय दिहुननो गोनां a आरो b नि मान नै a आरो b नि मानखौ जों मोनलांगोन आरो जिहेतु नैबे हांखोआरि समानथाय जराया मा होनना बुंदों? जोबथाहै रोङि मावफुंथाय दं होनदों नालाय जोंना कन्डिशना नैबेनो। नैबे कन्डिशनाव जोङो फज'ना होगोन a1 b1 c1 a2 b2 c2 खौ नैबेनिफ्राय दिहुननानै नैबे कन्डिशनाव फज'ना होबानो a आरो b आ ओंखारलांगोन। दा होमबाथाय जोङो नायलांनि मा होदो जोंनो हांखोआरि समानथायखौ जोंनो होनाय दं। नैबेखिनिया नै होनाय दं 2x plus 3y = 7 दं। आगदाखै जे 7 दं, आगदानि 7 खौ आगसिखै लाबबानो मा जागोन इयो? -7 जागोन। 2x plus 3y minus 7 = 0 बे जागोन बेसे? 1 नाम्बार समानथाय। आरो मोनसे मा होदो? मोनसेया नैबे समानथाया मा इयो? a minus bx plus a plus by equals to मा दं? 3a plus b minus 2 3a plus b minus 2 दा जों मा खालामगोन? जोंनि नै आगदाखै थानायखौबो आगसिखै लाना फैगोन जों। दा आगदाखैना जेबो सिङाव जेबो गैया बेखौ जों ब्रेकेटावबो सोना दोननो हायो आरो नै ब्रेकेटाव सोना दोनबाय ना। अब्ला ब्रेकेटाव सोना दोनबा ब्रेकेटनि सिङाव जेबो गैया माने प्लास जाना दं। ओजा फैबा ब्रेकेटनि सिङाव माइनास फैगोन आरो बियो नै इदि फैगोन। बेखिनियाथ' थाबायानो a minus bx बिदिनो थाबाय प्लास थाबाय नैबे इदिनो थागोन a plus by नैबे ब्रेकेटैनो ओजों फैबा मा जागोन? ब्रेकेटनि सिङाव जेबो गैया माने प्लासमोन आगसिथिं फैनाय लोगो लोगो माइनास जागोन। ब्रेकेटनि सिङाव 3a plus b minus 2 नै बेनि सिङाव मा माइनास जाबाय आरो आगसिखै फैनाय लोगो लोगो। ओमफ्राय नैबे आगदानिया आगसिखै फैनाय लोगो लोगो आगदाखै जेबो गैला माने मा लाथिख' थाबाय। बेखौ 2 नाम्बार समानथाय खालाम। दा जों बेयाव a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुनना लागोन आरो दा बेयाव a1 आलाय मा b1 आलाय मा c1 आलाय मा इखौ दिहुनना लागोन। सोरनिफ्राय दिहुनगोन जों इखौ? नै 1 नाम्बार समानथायनिफ्राय। x नि थादेरा मा दं? 2 बेनिखायनो a1 आ 2 y नि थादेरा 3 नालाय b1 आ 3 ओमफ्राय दिदोम बिदाबा -7 नालाय c1 आ जागोन -7। थिग बिदिनो नैबे रमान नाम्बार 2 आव फैनि x नि थादेरा मा दं? आच्छा आं इखौ a2 b2 c2 होना लाखाबाय। नै 2 नाम्बार समानथाय फैबाय। x नि थादेरा मा? a minus b बेनिखायनो a2 आ जाबाय a minus b
b2 माने मा y नि थादेर मा दं a plus b बेखायनो a plus b बे थाबाय नेक्स्ट c2 माने मा c2 माने जाबाय दिदोम बिदोआ नै बेखिनिया आरो सिगाङाव माइनास दं नालाय माइनासखौबो लानांगोन जों माइनास 3a plus b minus 2 बेखिनि आरो होमबा a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुनबाय एबार दा कन्डिशनाव फज'ना होगोन आरो दा जोंहा जिहेतु नैबे हांखोआरि समानथाय जराया जोबनाय गैयि जोबथायै रोङि अनजिमानि मावफुंथाय थायो नालाय जोंना बै जोबनाय गैयि मावफुंथाय थानोबा जाय कन्डिशन नांगौ बै कन्डिशनखौ जों लिरना होगोन आरो बै कन्डिशनखौ लिरनानै a1 b1 c1 a2 b2 c2 फज'ना होगोन जों लिरगोन सिन्स होखानाय हांखोआरि सिन्स होखानाय हांखोआरि समानथाय सिन्स होखानाय हांखोआरि समानथाय जरा सिन्स होखानाय हांखोआरि समानथाय जराहा जोबथाहै रोङि अनजिमानि मावफुंथाय दं हा बेनिखायनो जोंना कन्डिशना a1 by a2 is equals to b1 by b2 is equals to c1 by c2 दा याव मानफोरखौ फज'ना होगोन जों a1 माने बेसे a1 आ 2 बेनिखायनो a1 नि जायगायाव 2 a2 आ बेसे a minus b होबाय a minus b इक्वल थाबाय b1 आ बेसे b1 आ जाबाय 3 b2 आ बेसे b2 आ a plus b इक्वल थालायबाय नैबे c1 माने मा -7 ओमफ्राय c2 माने मा -3a -3 नै ब्रेकेटआव दं दे -3a plus b -2 बेखिनिया अब्लानिया जों फज'जोबनो हाबाय a1 नि जायगायाव 2 होदो a1 नि जायगायाव 2 a2 नि जायगायाव a minus b a1 आ 2 a2 आ a minus b मोन b1 नि जायगायाव 3 होदो b1 आ 3 नालाय b2 नि जायगायाव a plus b b2 आ a plus b नालाय होदो इक्वल थादो c1 नि जायगायाव -7 मानो होनबा c1 आ -7 c2 आ -3a plus b -2 नालाय बेखायनो c2 नि जायगायाव -3a plus b -2 दाइखौ सेफायना होबानो जोंहा दिहुननो गोनां a आरो b नि मानखौ मोनलांगोन दा बोरैहाय सेफायनो जों दा जोंहा इयाव बोखावखोन्दो नै बोखावखोन्दो इबो बोखावखोन्दो मोनथामबो बोखावखोन्दो गेजेराव इक्वल दं नालाय जों नै फार्स्टनि बोखावखोन्दोजों लास्टनिजों समान लिरगोन थिग बिदिनो सेकेन्डनिजों लास्टनिखौ समान लिरगोन दानिया ओरै होननानै नैबे फार्स्टनिया जाबाय 2 by a minus b equals to 2 by a minus b खौ नैबेजों समान लिरगोन -7 by बेखिनिजों -7 divided by -3a plus b -2 नैबे फार्स्टनिजों लास्टनिजों समान लिरबाय आरो नैबे 3 by a plus b बिजों आरो नै गेजेरनिजों लास्टनिजोंबो समान लिरगोन मा दं -7 -3a plus b -2 मा खालामबाय जों फार्स्टनि बोखावखोन्दोजों उननि बोखावखोन्दो समान नै फार्स्टजों लास्ट समान आरो गेजेरनिजों लास्टनिजों समान गेजेरनिजों लास्टनिजोंबो समान बाइखौ जों सेफायलांबाय थानोसै सेफायलांबा समानथायफोर मोनलांबाय थागोन जों गोजौ गाहाय माइनास केन्सेल मा खालाम एबार खेंस्ला सानजाबना हो ओरैहाय खनाजों खना सानजाब a into 7 7a माइनास थाबाय b into 7 7b खेंस्ला सानजाबदो a into 7 7a माइनास थाबाय b into 7 7b एबार ओरै खनाजों खना
2 into 3a 6a जागोन प्लास थाबाय 2 into b twice b माइनास थाबाय गेजेराव 2 into 2 4 बे मोनबाय बे मोनसे समानथाय आरो जोंनाबो मोनसे समानथाय ओंखारगोन इखौबो नायखानि जों नैयावबो नै केन्सेल माइनास माइनास गोजौगा केन्सेल जों नायबाय ओरै सानजाबग्रोबाय एबारनिखौ ओरैहाय इनिफ्राय ओरै सानजाबगोन खनाजों खना क्रस माल्टिप्लाइ 3 सानजाब 3 9 ओमफ्राय a दं प्लास दं लिरबाय 3 into b 3b माइनास दं लिरबाय 3 into 2 6 3 into 3 9 a दं 9a प्लास थाबाय 3 into b 3b माइनास थाबाय 3 into 2 6 एबार ओरै खनाजों खना a into 7 7a प्लास थाबाय b into 7 7b a into 7 7a प्लास थाबाय नैबे b into 7 7b दा एबार जोङो इ मोननै समानथायखौ सेफायनानै मानखौ दिहुननांगौ a आरो b नि मान दिहुननांगौ आरो जों दिहुनलांबाय थागोन फारि फारि नाय गासैखौबो अनजिमा नै -4 नि बादै आद्रा गासैखौबो जा लाना फैनि मा फैयो जों नायथारनि नङाब्ला मोनसे खामानि मावनो हायो ए खोल' जाबो लाबबाबो खामानियाव फैगोन नैबे 7a थाबाय आगसिखै ना ओइ जे आगदाखै प्लास 6a दंना आगसिखै लाबो मा जागोन -6a जागोन आगदाखै मा दंखायोमोन 2b - 4 दंखायोमोन 2b - 4 दं इनिफ्राय ओइ जे -7b ना -7b आ ओजों थांबा मा जागोन +7b जागोन आरो आगसिथिं 7a दंमोन लाबाय +6a आगदाखै दंमोन आगसिखै फैनायखाय -6a इकुवेला थाबाय नै 2b - 4 दंमोन 2b - 4 एबार नैबे -7b आ जों थानाय लोगो +7b एबार जों दानख'नि मोनस्नि a निफ्राय 6टा a थांबा बेसे मोनसेल' a थागोन ओजा मा थाखो b आ बेसे थाखो मोननै b मोनस्नि b दाजाबा बेसे जागोन मोननै आरो मोनस्नि मोनगु b ओमफ्राय -4 थाबाय बेखौ माबा मोनसे नाम्बार खालामना दोन जेनेबा 3 नाम्बार खालामथ'बाय बेनिफ्राय आरो नैजों दि मोनसे समानथाय दं इखौ जों सेफायलांबाय थानि बेयाव मा थाखो गासैखौबो इखौबो लाबोनो हायो खोथा गैया a आरो b खौ जों लाना फैनि दे ओजा मा दं 9a दं 9a +3b आगदाखै थानाय a आरो b खौ ओजा लाबोजोब +7a ना ओजों फैबा आगसिखै फैबा -7a जागोन +7b ओजों फैबा -7b इकुवेलखौ लाखिबाय -6 आगसिखै दंमोन आगदाखै थांबा मा जाखो +6 ना 9a +3b आ थाबाय नै +7a जों फैनायाव -a -7a +7b आ जों फैबा -7b इकुवेल -6 आगदाखै थांबा +6 मा थागोन होनबा 9a निफ्राय 7a थांबा बेसे 9टानिफ्राय मोनस्नि थांबा बेसे जायो मोननै a जायो मोननै a ओमफ्राय b आ बेसे थाखो नाय +3 -7 -7 निफ्राय +3 थांबा बेसे -4 b थाबाय आरो जोंहा 6 थाबाय l कमन ला मोननैनिफ्राय कमन लाबा 2 मा थागोन a - 2b = 6 मोननैनिफ्राय 2 कमन लादो जों ना होमबा 2 × a 2a माइनास थाबाय 2 × 2 4 ओमफ्राय b थागोन इकुवेल थाबाय 6 थाबाय नै ब्रेकेटनिखौ लाखि a - 2b खौ ओजादि 6 दंना ओजानि 6 खौ नै 2 आ रानैलायबाय नै 2 आ ओजानि 6 खौ रानबाय होमबालाय बेसे थागोन नायनि जों आच्छा इयाव मोनसे खामानि मावनो हायो जों a नि मानखौ माबा मोनसे दिहुनना लाखादोंमोन 3 नाम्बाराव नै a नि जायगायाव मा होनो हायो जोङो गोसोबा 9b - 4 होनो हागौ आरो 9b - 4 खौ जोङो नै a नि जायगायाव फज'नो हागौ बेखायनो a नि जायगायाव होखा 9b - 4 9b - 4 होबाय -2b थाबाय आरो जोंहा 2 जों 6 रानबा बेसे 3 नांगौ जायगायाव लिरना दोन मानो फैदो a नि जायगायाव जे 9b - 4 फैदो अबेनिफ्राय फैखैयो मानो होनबा 3 आव दं नै a = 9b - 4 दं बेनिखायनो a नि जायगायाव 9b - 4 होदो
माइनास थादो 2b आ थादो इक्वल थादो 2 जो 6 राननायाव 3 मोनदो आरो इयाव जों नैबे 3 निफ्रायसो लाबदो नालाय a नि नैबेखिनि मानखौ 3 खौ बाहायना होना लिरनो हागोन 3 खौ बाहायना होबाय जों नेक्स्ट जों दानखौ हानायखौ 9 टा b निफ्राय मोननै b थांबा बेसे 7b 7b थागोन 9 टा b निफ्राय मोननै b दानखौबा बेसे 7b थागोन ना एबार नै जा 3 थाबाय ना ए जे -4 आगसिखि दं आगदाखै थांबा मा जागोन इयो +4 जाहैगोन आरो बियो अब्लाथाय मा जागोन जोंहा इयावथ' बेसे जाखो 7b थाबाय ना ओजा 3 जो 4 जो दाजाबबा बेसे 7 अब्लाथाय आगसिथिं थांबाय 7b ओजों थाबाय 7 अब्ला b नि माना ओंखारसिगोन जोंहा b खोल' लाखिना हासुन मा जायो ओजादि 7 दंना ओजानि 7 खौ नै b जो सानजाबना थानाय 7 आ रानहैबाय एबार अब्ला बेसे मोनगोन 7 जो 7 रानबा बेसे 1 जोङो b नि मानखौ बेसे मोनसिगोन 1 7 जो 7 रानबा बेसे मोनो जों 7 जो 7 रानबाथाय 1 थामहिनबा b नि माना बेसे 1 जाबाय b नि माना बेसे 1 जाबाय आरो ना बेयो ओमफ्राय दानिया ओरैना इयाव लिरनानैसै b नि मानखौ मोनबाय नालाय नैबे a नि मानखौ दिहुनबा 3 आव फज'ना हो आं नै एसे जायगा दोनदो ओजोंनि थाहैबाय नालाय बेनिखायनो नैयावसो b नि माना ओंखारहैबाय एसे जायगा दोनदो आं दानिया ओरैना लिर दानिया 3 इमप्लाइस 3 निफ्राय फैगोन जोंहा 3 आव मा दं a इक्वल्स टु 9b - 4 9b - 4 दं अब्ला इयाव मानखौ फज'ना हो 9 थाबाय b माने बेसे ओंखारदो b माने 1 ओंखारदो ना b नि जायगायाव 1 हो माइनास नैबे 4 9 सानजाबसे 9 दानख' 4 ओमफ्राय 9 निफ्राय 4 थांबा बेसे मोनो 9 निफ्राय 4 थांबाथाय बेसे 5 9आ 9 थाबायना b नि जायगायाव 1 मानो होनबा b नि माना 1 ओंखारदो नालाय ना b नि जायगायाव 1 माइनास थाबाय 4 थाबाय 9 * 1 9 माइनास थाबाय नैबेयो 4 थाबाय 9 निफ्राय 4 थांबा बेसे 5 अब्ला जोंहा a आरो b नि माना ओंखारबाय a नि माना बेसे 5 b नि माना बेसे 1 स' जों लास्टाव लिरनो हागोन ओरैबायदि बेनिखायनो a इक्वल्स टु बेसे ओंखारदों 5 a नि माना 5 आरो b आ बेसे 1 b इक्वल्स टु 1 बेबो जाबाय जोंना दिहुननो गोनां फिननाय आरो अब्लाथाय जोंहा गासै ओंखारजोब्बाय फिननाया a आरो b नि मानाबो बेनिखायनो जोंहा नैबे 2 नि रमान नाम्बार 1 नि गासै मावफुंथाया जोंहा जोब्बाय नेक्स्ट जोङो फैलायनि रमान नाम्बार 2 आव नेक्स्ट जों लालायबाय 2 नाम्बारनि सोंथिखौ 2 नि रमान नाम्बार 2 दा इयाव होनदोंनाय k नि मान दिहुन k नि मा माननि थाखाय गाहायनि हांखोआरि समानथाय जराया मावफुंथाय थानाय नङा दा मावफुंथाय थायाब्लाथाय जोंहा माबायदिमोन कन्डिशना जुदि a1x प्लस b1y प्लस c1 इक्वल्स टु 0 आरो मोनसे a2x प्लस b2y प्लस c2 इज इक्वल्स टु 0 बेफोरबायदि जुदि जोंना जरासे हांखोआरि समानथाय थायोब्ला ना अब्लानिया बिसोरा जुदि बिसोरहा माने मावफुंथाय थायाब्ला नै जराया जुदि मावफुंथाय थायाब्ला ना हांखोआरि समानथाय जराया मावफुंथाय थायोबा कन्डिशना मामोन a1/a2 इज इक्वल्स टु b1/b2 इज नट इक्वल्स टु c1/c2 बे जायोमोन आरो माने a1/a2 इज इक्वल्स टु b1/b2 इज नट इक्वल्स टु c1/c2 बे जायोमोन कन्डिशना दा बेयाव जोंहा नैबे जाय होखानाय समानथाय जरा बेया जिहेतु मावफुंथाय गैया होनदों नालाय बेनिखायनो बेनिफ्राय जों मा दिहुनगोन a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुनना नै कन्डिशनाव फज'नो हागोन अब्लानो जोंहा जाय k नि मान दिहुननो होदो बेयो ओंखारलांगोन आरो अब्लाथाय जों बेखौ लानि मा समानथाय होदो जोंनो बेखौ नायनो जों बेयाव लिरबाय आच्छा होनाय दं जोंनो मा होदो समानथाय जराया नैबे 3x प्लस y इज इक्वल्स टु 1 दं बेखौ साजायना ला 3x प्लस y प्लस 1 आगसिखै फैबा -1 जागोन आगदाखै जेबो गैला माने 0 बेयाव 1 नाम्बार आरो मोनसे होदो जोंनो नैबेखौ 2k -1 x प्लस k -1 y आरो ओजों दङ 2k प्लस 1 दं आरो आगदाखै आगसिथिं 2k -1x 2k -1x प्लस k -1y k -1y इक्वल दं 2k प्लस 1 दं ना दा मा खालामनो जोङो आगदाखै जे 2k प्लस 1 दं ना बेखौ मा खालामनो मोनसे ब्रेकेटाव दोनगोन आरो जों मोनसे ब्रेकेटाव दोनबा नेक्स्ट जोङो
नै आगदाखै थानायखौ आगसिखै लाब्बा ब्रेकेटनि सिगाङाव जेबो गैया माने प्लासमोन आगसिखै फैनाय लोगो लोगो ब्रेकेटनि सिगाङाव माइनास फैगोन दा इखौ जों बानायनि 2k - 1x बेखौ लिरबाय प्लास थाबाय k - 1y इखौ लिरनि आरो नैबेखिनिया आगसिथिं फैबा मा जागोन माइनास 2k + 1 आगदाखै जेबो गैला 0 2 नाम्बार खालामबाय दा जों मा खालामसै इयाव जों बेयाव a1 b1 c1 बेखौ दिहुनना लागोन आरो स' बेयाव मा खालामगोन a1 आलाय मा थिग बिदिनो b1 आलाय मा c1 आ मा इखौ दिहुनना लागोन जों से नाम्बार समानथायाव फै से नाम्बार समानथायाव x नि थादेरा 3 दं बेनिखायनो a1 आ जाबाय 3 कमा होबाय नैबे y नि थादेर जेबो गैया माने 1 प्लास दं माने +1 थामहिनबा b1 आ जाबाय बेसे +1 थिग बिदिनो c1 दिदोम बिदामा -1 नालाय c1 आ बेसे -1 गैया आबार नेक्स्ट जों फैगोन a2 b2 c2 a2 b2 c2 लाय 2 नाम्बार समानथायाव फै x नि थादेरा मा दं 2k - 1 दं बेनिखायनो a2 आ बेसे 2k - 1 2k - 1 आं जाय ब्रेकेटआव दोनबाय इखो नेक्स्ट जोङो नायगोन y नि थादेरा मा y नि थादेरा k - 1 थामहिनबा b2 आ k - 1 थिग बिदिनो दिदोम बिदाबा मा दं इयाव नायनि दिदोम बिदाबा -2k + 1 दं -2k + 1 दं आरो अब्लाथाय जोङो a1 b1 c1 a2 b2 c2 गासै दिहुनना लाबाय दा जोङो कन्डिशनाव खोख्लैनानै जिहेतु जोंना नैबे होखानाय समानथाय जराया मा होनना बुंदो मावफुंथाय थानाय नङा थामहिनबा मावफुंथाय गैया होनना बुंदो आरो बेनिखायनो जों बेनि कन्डिशनखौ लिरसिगोन एबार जों लिरगोन सिन्स होखानाय हांखोआरि समानथाय जरा हांखोआरि समानथाय जराहा मावफुंथाय गैया कमा होबाय बेनिखायनो जोंना कन्डिशना मा होनमोन a1/a2 = b1/b2 is not equals to c1/c2 बेनिखायनो जों मा खालामनो हायो जिहेतु a1/a2 आरो b1/b2 इ मोननैया समान उननिखिनिया समान नङा नालाय नै समान नङिखौ लाखायाबाबो खोथा गैया is not equals to c1/c2 दं बेखिनिखौ जों लाखायाबाबो जेबो खोथा गैया आरो बेनिखायनो जों इखौ साजायना ओरै फार्स्टआव लिरगोन जों a1 आ बेसे a1 आ जाबाय 3 ना a2 आ बेसे a2 आ जाबाय 2k - 1 इक्वल थाबाय नैबे इक्वला b1 आ जाबाय 1 b2 आ बेसे b2 आ जाबाय नैबे k - 1 नांगौ जायो इ लाइनसेखौ लिरथारसै is not equals to खौ ओमफ्राय c1 आ बेसे c1 आ -1 लिरबाय c2 आ बेसे -2k + 1 -2k + 1 बेखौ जों लिरबाय दा नायबाय a1 नि जायगायाव 3 a2 नि जायगायाव बेसे 2k - 1 b1 नि जायगायाव 1 b2 नि जायगायाव k - 1 is not equals to थाबाय c1 आ -1 c2 आ -2k + 1 दं अब्ला जों नायनि जोङो नैबे is not equals to नैबे खिनिखौ लायाबाबो खोथा गैया is not equals to नै उनखै थानाया बेखौ लायाबाबो जागोन नैबे इ मोननैखौल' लादो समान थानायखौ मा दं 3/2k - 1 equals to नैबे 1/k - 1 बेखिनिखौ लाबाय जों नैबेखौसो लाबाय ओमफ्राय खेंस्लाय सानजाबना हो 3 जो ओरै सानजाब 2k - 1 खौ 1 जो सानजाब 3 जो ओरै सानजाबबा खनाजों खना 3 × k 3k माइनास थाबाय आरो 3 × 1 3 नैबे गेजेराव इक्वला थाबाय ओमफ्राय 2k - 1 जो 1 सानजाबबा 2k - 1 आनो थाफिनगोन नैबे जों मा खालामदो 3 जो k - 1 खौ सानजाबबा 3 × k 3k माइनास थाबाय 3 × 1 3 इक्वल थाबाय 2k - 1 जो 1 सानजाबा 2k - 1 आनो जागोन आरो दा जों मा खालामगोन इयाव जिखिनि ओजोंहा k दङना k खौ जों लाना फैगोन आगसिथिं ओमफ्राय अनजिमाखिनिखौ आगदाखै गारबोगोन जों मा थाखो आगसिथिं 3k दं
3k आगसिथिं 3k दंखायो ओजादि 2k दं इखो ओजा लाना फै आगसिथिं फैबा मा जागोन -2k जागोन ओजा मा दंखायो आगदाखै -1 दंखायो ओमफ्राय ओजोंदि आगसिखै -3 दंना इ आगदाखै थांनाय लोगो लोगो +3 जागोन आरो बियो नैबे 3k आ दंखायो आगसिखैनो ओमफ्राय उनाव +2k आ आगसिथिं फैनायखाय -2k जाबाय इकुवेल थाबाय नैयो -1 दंखायोमोन आगदाखै -3 आ जों थांबा +3 जाहैबाय आरो एबार इयाव नुबाय जों मोनथाम k निफ्राय मोननै k थांबा मोनसेल' k आरो 3 निफ्राय -1 थांबा बेसे 2 थामहिनबा k आ बेसे 2 ओंखारबाय अब्ला जोंना दिहुननो गोनां जि k नि मान बे जाबाय 2 आरो अब्लाथाय रमान नाम्बार 2 आव जोबबाय नेक्स्ट जोङो रमान नाम्बार 3 आव माबायदि सोंथि दं बेखौ नायनि एबार जोङो 2 निनो रमान नाम्बार 3 खौ लालायबाय बेयाव मा होदो सोंथिया नै p नि मान दिहुन जायनि थाखाय होखानाय समानथाय जरानि मोनसेल' मावफुंथाय थायो दा मोनसेल' मावफुंथाय थानोब्लाना जोंनो जुदि ओरैबायदि जरासे a1x b1y plus c1 equals to 0 आरो मोनसे हमना ला a2x plus b2y plus c2 is equals to 0 बेफोरबायदि जुदि जोंनो समानथाय हांखारि समानथाय जरासे होयोब्लाना अब्लानिया बिसोरहा जुदि मोनसेल' मावफुंथाय थानांगौबाथाय जोंहा कन्डिशना मा a1 by a2 is not equals to c1 by c2 जागोन आरो थामहिनबा a1 by a2 आ सरि गोरोन्थि जानो a1 by a2 is not equals to b1 by b2 बे जानांगौ नैबे कन्डिशन मथे a1 by a2 is not equals to b1 by b2 बेफोरबायदि जायोब्लाथाय जोंहा मा जायो जोंहा जाय होखानाय हांखारि समानथाय जरा बेहा मोनसेल' मावफुंथाय थायो आरो दा अब्लाथाय थिग बिदिनो नैबेयो नै बिसोरहा नै जरासे जि हांखारि समानथाय जरा होदो बिसोरहा जुदि बेफोरबायदि माने मोनसेल' मावफुंथाय थायोब्लाथाय अब्लाथाय नै p नि माना मा जागोन बेखौ दिहुननांगौ अब्लाथाय जों इयाव a1 by a2 b1 by b2 दिहुननानै जेब्ला इयाव फज'ना होगोन ना नैबे कन्डिशनाव अब्लानो नै p नि माना मा जायो बे ओंखारलांगोन आरो दा जों नायनि मा होनाय दं गिबियावनो बेनिफ्राय जोङो a1 a2 b1 b2 c1 c2 बेफोरखौ गासै दिहुनजोबना लागोन दा होनाय दं जोंनो मा होदो गिबियावनो px minus y is equals to 2 होदो px minus y equals to 2 होदो बेखौ जोङो 2 खौ जा लाना फैगोन px minus y minus 2 is equals to 0 से नाम्बार खालाम आरो मोनसे होदो जोंनो 6x minus 2y 6x minus 2y is equals to 3 ओजा आगदाखै थानाय 3 खौ आगसिखै लाबो 6x minus 2y आ इदिनो थाबाय प्लस 3 आ जों फैबा minus 3 इक्वल 0 बेबो जाबाय 2 अब्लाथाय बेयाव जोङो a1 b1 c1 a2 b2 c2 दिहुनना लागोन आरो बेयाव a1 b1 c1 मा बियो जों नायनि से नाम्बार समानथायाव नायनि x नि थादेरा p नालाय a1 आ p जागोन कमा होबाय जों मोनसे एबार y नि थादेरा जेबो गैया माने 1 आरो माइनास दं माने -1 थामहिनबा b1 आ -1 दिदोम बिदाबा -2 थामहिनबा c1 आ जाबाय -2 एबार फैगोन जों a2 आ मा b2 आलाय मा c2 आलाय मा बेखौ जों नायनि नाय नै नाम्बाराव फैबाय जों x नि थादेरा 6 बेनिखायनो a2 आ 6 y नि थादेरा -2 नालाय b2 आ -2 ओमफ्राय दिदोम बिदाबा -3 माने c2 आ जाबाय -3 आरो अब्लाथाय दा जोङो जिहेतु बिसोरहा मोनसेल' मावफुंथाय दं होनना बुंदो बेनिखायनो कन्डिशनाव फज'ना होनसै जों लिरगोन सिन्स जिहेतु होखानाय हांखोआरि सिन्स होखानाय हांखोआरि समानथाय जराहा मोनसेल' मावफुंथाय दं बेनिखायनो जोंना मा फैयो कन्डिशना मोनसेल' मावफुंथाय थायोबा a1 by a2 is not equals to b1 by b2 बे आरो कन्डिशना मा जोंना a1 by a2 is not equals to b1 by b2 अब्ला इयाव जोङो गासै फज'ना होगोन a1 आ मा b1 आ मा गासै फज'ना होगोन a1 आ जाबाय बेसे p
A2 आ बेसे A2 आ जागोन 6 is not equals to थागोन ओमफ्राय B1 आ बेसे -1 B2 आ बेसे -2 जों फज'जोबना होबाय आरो A1 आ P A2 आ 6 B1 आ जाबाय -1 B2 आ -2 जों फज'ना होबाय बेफोरखौ गासैहाय नायबावदो A1 आ नै P नालाय P होबाय A2 आ बेसे A2 आ 6 नालाय 6 B1 आ -1 नालाय -1 होदो B2 आ -2 नालाय -2 होदो दे दा जों इखो मानि ओरैनो इक्वल टु गैयायाव इज नट इक्वल्स टु दं बेनिखायनो इज नट इक्वल्स टु नि हेफाजाबैनो दिहुनलांबाय थानांसिगोन बेयाव गोजौ गाहाय माइनास माइनास केन्सेल सानजाबना हो एबार P जो ओरै 2 खौ 6 जो ओरै 1 खौ सानजाबना हो P जो 2 सानजाबबा 2 P ओमफ्रायथ' इक्वल नङा इज नट इक्वल्स टु सो इज नट इक्वल्स टु लानांगोन ओमफ्राय 6 * 1 6 P खौ लाखिना हो अब्लाथाय मा जागोन इज नट इक्वल्स टु थागोन इक्वलनि जायगायाव ओजादि 6 दङ ना ओजानि 6 खौ नैबे 2 आ रानबाय आरो अब्लाथाय P आ बेसे जागोन P इज नट इक्वल्स टु 2 जो 6 रानबा बेसे 2 जो 6 खौ रानबाथाय 3 अब्लाथाय P आ बेसे इज नट इक्वल्स टु 3 थामहिनबा P आ जुदि 3 जायाब्लाथाय ना P आ जुदि 3 नङा अब्लाथाय गुबुन मानफोरनि थाखाय मा जागोन बेया मोनसेल' मावफुंथिया थागोन आरो बेनिखायनो जोंहा P नि माना बेसे P इज नट इक्वल्स टु 3 P आ बेसे 3 जानो हाया आरो 3 आ गुबुन मान जानो हागौ नाथाय 3 जानो हाया बेनिखायनो जोंना जि दिहुननो गोनां P नि मान बे जाबाय बेसे 3 आरो इज नट इक्वल्स टु 3 आरो अब्लाथाय जोंहा रमान नाम्बार 3 आबो जोब्बाय आरो रमान नाम्बार 3 आ जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।